Hello लोगोफोर नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोलाय बिट गाजर थाइबें ओमफ्राय आङो सालाद बानायनानै जुस बानायनो नागिरदों दे सालादलायनो सरि सालाद जुस बानायनानै लोंनो नागिरदों दे पुरा माने न'आव हममेड जुस लोंनो नागिरदों आं दिनैहाय थ' आङो सानबायखि बेखौनो एसे भिडिअ लानोसै नामा नोंथांमोननो देखायनोसै एसे आंनि जुस बानायनानै लोंनायखौ होननानै एसे देखायनाय जाबाय आरो लोगोफोरना थ' लोगोफोर जुदि आंनि भिडिअखौ आंनि जुस नांजोबबाय आं जुस बानायनानै लोंनायखौ नोंथांमोना जुदि नायनो गोसोबा नायलांदो आंजों लोगोसे लोगोफोर स' ओमफ्राय आङो मा होनोमोनलाय ओंख्रिबो संगासिनो फिश बयल नाखौ बयल खालामदों संगासिनो दं आङो खालामगासिनो दं आं देखायासै दायो देखायबाय थ' लोगोफोर आं देखायनोसै बाव मा होदों आं स्कुवास होदों गाजर होदों ओमफ्रायो टमेट' फिसा होदों ओमफ्राय दा लास्टाव नोरसिंबो होबावगोन आं नै लोगोफोर आङो दिनै बयल जानोसै होननानै नाखौ बयल खालामबाय माबायदि जायो नायनोसै टेस्टि जागोन ना जायाथाय आं जुसखौ स्टार्ट खालामसै टेस्टिथ' गोथाव जादोंथ' लोंनायलाय नों एसे लोङो दा आं एसे हरबावहाय होमबा दैखौथ' बांद्राय होदों गिलासनि होदों लांलाहाय लोंनाय गोथाव दा गोथावथ' दैखौनो आं बांद्राय होफ्लांदों गोजा जालायलायबाय जा गोथाव गरम बोथोर बानायना लोंबाय थागोन दे बेखौनो सोरबा माबा सानदोंसै बिटखौनो बिट गोजा जानांगौ गोथाव ना थै जासिगोन भिटामिन जासिगोन प्रटिन जासिगोन माने पियर जुस बानायदों हममेड नेक्स्ट टाइमाव मोजां हरनांगौ गोथाव जादों दा वाव जाबाय नै गैला लिलि लाला जाजाखादों रायलायखायनो आं लिलि लाला गोजा नै जारलासो ओमफ्राय बेखौ सुना सुवाखै नोंलाय नै बेयावबो बैखौ सुना सुवाखै वाव याम्मी माबा गाजर मोनसे मा होनो खौनो सुनांगोन नोरसिंखौ मोदोम जि गोथाव मोदोमबाय ना बयल नोरसिंखौ बांद्राय मुगैनो नाङा जा टेस्टि जाखाबाय ना मागुरल' मोदोमलायखाबाय ओरैबायदि टेस्टि जाखाबाय वाव
टेस्ट जाबाय So लोगोफोर नोंथांमोना आंनि जुस बानायनो होनायखौबो नुबाय ओमफ्राय ना ओंख्रि संनाय ना बयलखौबो नुबाय so लोगोफोर दा जानोसै बेनोसै लोगोफोर आंनि भिडिअआ जुदि नोंथांमोना नायनो मोजां मोनोब्ला आंनि भिडिअखौ नायदो लोगोफोर नायनो मोजां मोनोब्ला लाभ इउ सनाफोर